आयै मानसि गल'ल' नायखो आं फिसायालाय खुलुमबाय सनाफोर आंनि जबान ब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय मा जेव जेव फगबारनाय महर लानो सनाफोर दामगै इनफाय ब्लग्सखौफ्रा जोबोद सिनायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय ओरैहाय दङ नै जया सरकार गावनि जि जोम एसे लादों बहा थांनो नागिरदों नोंथांमोननो आं शेयार खालामलांगासिनो दं आरोना बेनिफ्राय आङो सिगांनि मोनसे ब्लग्सआव होनखादोंमोन आं बिराद टेनसनाव दङ फुंनिफ्रायनो स' बे दिननानि आरोना बियो नायलांबाय थादो बिदिब्ला ओमफ्राय टार्गेटआव सफैबाय आरोना जोङो नै माबा डक्टर एसिरा फानो जेबो लोमजाफेराखै नालाय आं हेभिनो ओमफ्राय बांद्राय मिन्थिया आङो बबे खनायाव बबे डक्टर दङ मा दङ आरोना पुलिस पइन्टनि खाथियावनोमोन फन रायलाय आङो सोङै सोङै फैबाय आरोना मामोनजोंहाय बिसोर बे सिङाव हाबखाबायमोन बे सिङाव हाबनांगौ लागा जादों जोंहा ओमफ्राय खामानिफ्राय एसे मावखाबायमोन बिसोरो मानसियानो हामलं जालायबाय साला सु गैया ओमफ्राय फैबाबो नै थाथेरा मोनसे जायगायावनो खालाव खासावसो मा बिबैमोन थांसान्दि एसे थाफानोसै सानबाय बिबैयाबो टेनसन जागासिनो दङ हारसिं हेन्डेल खालामनांगासिनो दङ ना मालाय मानि टेनसन बेफ्रा जानायनि टेनसन माथो बुजिबावनो ना आनथिं बाम खादो बाम मानसिखौ लोगो मोनखानाय नंला ना नै नायदो साननैल'सै फरिखाया जेबो नङा नालाय बालिया लोमजानानै खम जारला थांथ'सिगोन नै इहाबो नङा साननैल'सै फरिखायाबो बन्द' मोनबा जोंबो थांगासिगोन मानो लोमजानांगौ नोङो आरो थाइजौ जाखानांला जागोन आं थांबाथाय नुबाय माइ जख्रा जि गोबाव जाबाय आरोना मानसिया उदै सादों खर' सादों माबा माबि सालखुसियाव लांबाय सापराव लांबाय बेयावबो मोजां डक्टर मोनोना बेमारा जानानै दङ मोनसे खिथानानै लायाखै ओमफ्राय दा नै बेयाव लाबोनानैसो ब्लाड टेस्ट खालामबाय सन'ग्राफि खालामबाय ओमफ्राय दा माइया सिङाव हाबनानै दङ मुलि थुलि मा लिरना हरो डक्टरजों आरोना थाइजौखौ दा जाथ'खानांला नोङो फाथि बाबुना फरिखाया मोननै दंबावोमोन ओमफ्राय दानिखौ लाबाखौ एकदम माइयाबो जि खस्थ' मोनगासिनो दङ नालाय थांलाय फैलाय एखमबा ओरै लांलाय न'आवबो रावबो गैया जाहैबाय आंबो थानो मोना जाहैबाय ओंखायनो बेखौनो हरथ'नोसै आरो आङो ना लांथ'थोंसै होननानै फरिखा जोब्बालाय जेबो नङा जेने थेनेबाबो क्लास जाफिननायावहाय गैयाबाबो जाबाय आरो खिन्थु फरायनायाव नांगौमोन आरो ना नानिखौ लाथ'नो अब्लाबो उफाय गैया दा आरो बिबैयाबो लोमजालांबा दिगदार जागोन ना देहाया बेनाबो बुरै मानसि गेग्रेबबा मुस्किल जागोन ओंखायनो आङो साननानैनो नांला दे होननानै मोनबाय मा लिरना हरखो नै मुलियावसो मिन्थिसिगोन दा थ' बेयाव लाखाबाय होमबालाय मुलिनि नायनोसै र' बेखायनोथ' नोंखौ बैयाव सोनार बोरैबा मोनदों खर' सादों पेट ना माथा खर' ना उदै खर' दुरबल जाबाय नालाय खर'आ थिखांनो हाला र' मुलि बुरजा लाखाबाय जाखावहैदो एफा गोरा मानसिया बिदि लोमजायो नामा ना जया इमान टाग्रा मानु इनका जर हय मानु हो सेंग्रि मानु दुरबल आया दुस्ट' ओइ आबैजों थांफादो गोगै होनो ओंखारदो नायसाय दुस्थ'आ बा बेनानैसो दुस्ट' नोंखौ लिलाला मिनिबावदो दाना ओरैनोबा मिनिबाय थायो मुलियानो थफ्लासे जाबाय नै मैगङा मोनजायोलै डाक्टारफ्रा जेबो बादा होखाया मालाय गासिबो जानोसो थिनखायो आं नोंखौ नैबे जानोबा जा होनदोंमोन ओंखाम बिरियानि मोनो नैबेहाय आं बेखौ लानानै जाजानाय नङा खोमालै दखानाव साहा लोंलासै मेंबाय डाक्टारनि खामानियालाय आरो बावथो जानोना थाबनो लिलि लाला बिदिनो मेला पेसेन्ट जया कट गेल जया बोरो
ไอ้เด้भिडिअ नुथारनाय नंला आंहा जयाखौबो बिमा फिसा साथामजोंल' थाथ'नोसै बिसोरबो फुङावनो आलु बाथोनजों जाजोबोनाय जोंहा बे एफा एफाल' जादों मानसि पेसेन्ट लाबाथाय ओंखामफोरखौनो खहाबलाय लाङाना अट' लानानै फैखादों आरोना ओमफ्राय सासे बाजै आसाबो दङमोन ओमफ्राय बियो बे आंनि बिजावजालि प्रेगनेन्टआ बेखौ नायनो थांदों आरोना न'निनो मानसिखामोन बाजै जायो आसाबो दंमोन आरो ओमफ्राय दा इसोर गावसोर गोजा थांसिगोन नैबेहाय दखानाव साहा लोंनोसै आयै गरमथारनाय सान्दुङा आरो अखा हागोन ना मा हागोन साननानैहाय स्कुटिखौ लाबोआखै दाना रिक्साजोंसो थांनांसिगोन नैबे हनुमान मिस्थानायाव जया साखाया जा र' जेदो गरमानो लाजाया हनै एसे संनायखै नै संगासिनो गरमानो लाजाया परथा जाबाय गरमाव नङाबा बेसेबांथो गोबाव थाबावनो जासो होनदों नोंनालाय जा नानि जा बाजारानो बे मोखाङाव दाम लाखायो एसे बोरो थाइजौ इयाव थोनसै थाइजौ मोनजानो नागिरदों आंहा थाइजौ लाबोफादों एसे किकार हंक्लाब तु अन्ता बाय जावा तु सराय केलात हे एला नाहिबो नाय हतर गाखोआलै मा गाखोआ नै र' बाजानाया गाखोयो नामा जया गाड़ी आना नहीं मोड़ा रहा इतना गाड़ी आनी एकदम आधा रास्ते ते पानी पुरिया एक घंटा मान रुकी वाला फोयोते नानी लोग थानो गाखो दो टाटा आयो मानसि गल'ल' नायखो आं फिसायालाय आनसिया थांबाय दे आयो आन्टि नो आन्टि आयो फिसा आन्टि आरो आन्टि नै बिसोर नै लाग्राखौ मोनलांफिनला नालाय सना थांबाय आन्टि आयो जा ना हरबायलै थाबाय थाग्रा नालाय थांफिनगोन सानदोंमोन बेस्रा बोरैबा मोनलायबाय आं खामानि मावाबाबो ओरैनो थानानै दोखो दोखो मेंबोबाय आरोना सान्दुंआबो दिनै मस्थ' सान्दुं फिसाजोआबो दोखो थांजेननायनिफ्रायनो बिमाजों बिदि बामजानो मोनाखिसैना रिक्सा गाखोबाय हनै रिक्सा सालायग्रा आदाया मालाय माबा इनभार्टाराव सोना दैसो लायबावदों थाथ'लायो जोंना रिक्साया फाइनालि मोनफैबाय आथिं सुदो दे हाबाब फैस्लाबनानै गावासो आथिं सुनो दावराव पाप आंनो लुलायनाङा दे जाखायो आंहा ओमफ्राय नायदो फिसालानि आखला बिसिनाखौ मा महर खालामनानै दोनजोबखो आरोना स्कुलनिफ्राय दहाय हारसिंसो फैग्रोनांबायना बियो टिउसनाव थांबाय मानसिया गैबावलासो बेनिफ्राय नायबावदो जेने थेने खुरजादोंना खुरजादों ओमफ्राय नै आरो बिमाया बे खोआबालासिनो दोननाय ओंखामखौ जानांगौ ना गारनांगौ नै सबायनि दाउदैयाव जालांनाया जेने थेने बेसाद थोरसिखौ नायबाय दोनफैबावदोंसो खान्थाल बेगराबा बेयाव गरनै गरथाम मा खालामखो खान्थाल दंमोन जादों आयदै थैगोनहाय दसे खावब' जिरायनोसो मा दं खामानि मावस्रांसै आरोना दाथ' आरो नानिखौ लाथ'लाय होननोबो गैथ'ला जाहैबाय साथामजों थाथ'नोसै आरोना साफ साफाय खालामसै बेनिफ्राय बेनो नोंथांमोननो आं अबेबा ब्लग्सआवहाय देखायखादोंमोन आरोना बे माजों थाग्रा गथ'खौहाय बेनो माने लोमजादों दाख्लैनिफ्रायनो बे गथ'आ जेरै माने उदै साजानाय खिथादों खर' साजानाय खिथादों बिदिनो डाक्टारनाव लाङै लाङै मुलि सुलि जाहोखादों आरोना ओमफ्राय उनावहाय फैनानै माया आरो अबावबा नायखांहैलायबायबो माबा माबि गोब्रामलायबायबो जाहैदों गथ'आ न'आव आरोना खिथाहरबाय थायो फनाव सानफ्रामबो कन्टेक्ट बिखुनजोजों ओमफ्राय अजानावबो एसे सोंलायलायबाय जाहैदों माने बिदि बार गाज्रिफोर नांदों नामा मादों नामा बार गाज्रि नांदों होनबाय ओमफ्राय न'आव फैबायबो जेनेबा जायनाव एसे एसे नायखाङो बिदि थाखायोना गामिफ्रावलाय बेबायदि प्रब्लेम जादों नामा होननानै थिग बुस्थुखौ हमबाय आरोखि बियो ओमफ्राय नाव बिखुनजोआबो सोंबाय जाहैदों हिनजावफोरनि प्रब्लेम आरोना बे जादोंमोन जाहैदों ओमफ्राय बेखौनो खिथानो लायाखै गथ'आ लाजिदों ना मादों ओमफ्राय उनावहाय दा नै डाक्टारनाव बेनिनो ट्रिटमेन्ट लाबाय आरोना जारलासो
फैसायालाय थांबाय थांनाया ओमफ्राय प्राइभेटावसो देखायखादों नालाय बेनिफ्राय मा होनो बिबोनाङाबो हरदों आरो बेस्रा एसे बिबोनांनि हौवायाहाय बिबोनांनि फिसाया फंबाया आंना हरदों आरो ना ओमफ्राय आंबो एसे होबाय थाङा नङा थाङोना गावसोरनो लाबोनायखाय है बिस्रा हरनो हाखायो हरथोंसै होननानै आंबो दे जेबो नङा आरो जोंनाबो फैसा थाखाया एथबां अहल बहल थाया नङा होमबा एक्सट्रा बिदिनो ग्रोब ग्रोब जाबाय आरो दा मास मोनसेनि फुरा कर्सनि मुलि बायनानै लांथ'बाय जागोरसिगोन ओमफ्राय हामो हामा माथो खालामबावनो जाहोनानैसो मिन्थिसिगोन ना मालायनि फिसाखौ बिदि लाबोनानै आलाय सिलाय बोरैबा मोनोना नायबाय मोजाङावनो नायबाय आरोना प्राइभेटावनोहाय दिनैनि आंना बेनोमोन मेंगुलायनाय आरोना गुगु गागानो फिसा गोनाङालाय बिदिनो अबेबा ज'सो नांबाबो मेंगुयो अबेबा माबा मावनांबाबो मेंगुयो नङा होमबा ओमफ्राय बिमायाबो माने हेरेसमेन्ट मोनगासिनो दङ जाहैदों टेनसनबो जागासिनो एखमबा बिनि गोब्राबनाय एखमबा डक्टरनाव लांनाय उल्थां फाल्थां एखमबा सेलेन होफैनाय नेनाय ओमफ्राय ओंखायनो खिथाहरबाय थानायखाय आं ओइ बेखौ लांथ'दो होमबा होननानै माने लुगैनाय बायदि होनबाय नालाय ओमफ्राय आङो दे होमबालाय लांथ'दो बेखौनो एसे एनै सिला सिला सिबियाव बेबो खामानि होगोन न'नि खामानिखौ हायो बेबो थिनबा ग्रोब ग्रोब ओमफ्राय हेभि खामानिखौ मावनो हाया आरोना बे आंजों थाग्राया नोंसोरनो आं देखायखायो नङा होमबा स' हरथ'बाय आङो ओमफ्राय दा आंहा फिसालानि एग्जामा मोननै दंबावो बेयावनो एसे आं टेनसन बाखि एग्जाम जोब्बा न' टेनसन स' भिडिअखौ दोन्थ'नोसै खामानियाथ' बजाय जानानै थाखासिगोनानो ओमफ्राय जायफोर आंनि बेखिनि भिडिअखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय गाज्रि मोननो नांला आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'हाय